खुलुमबाय रायजोफोर माने ओरैबायदि बे बुहुमा माने टेक्न'लजिजों दावगाबोबाय जे जोङो आगोल खोनायोमोन माने हाथि फिसाखौ हाथिजोंनो हमो फैसाखौसो हमनो हायो लहाखौ लहाजोंसो दानो होननानै ना थिग बेबायदिनो ओरैबायदि आपग्रेड जाबोबाय दानि जुगाव माने मोनसे मियानि एगजाम लिरनो थाखाय माने ओरैबायदि गासै नेटखौनो माने बन्द' खालामना दोननांगौ जादों आसरित माने मोनसे एगजाम लिरनो थाखाय नेटखौ बन्द' खालामना दोननांगौ जादों कारना मा माने एगजामाव जुदि नेटखौ बन्द' खालामाबा एगजामाव नेटनि थ्रुयैनो माने कुइसन एन्सारखौ जोङो नायनानै बा नकल खालामनानै लिरनो हायो आरोना बिनि थाखायनो माने एगजामनि थाखाय नेटखौ दानना दोननाय जादों दा नोंथांमोना बुजि मोनबाय जानांगौ जे आं बुंलांदोंमोन फैसाजों फैसा हमो हाथिजों हाथि हमो लहाखौ लहाजोंसो दानो होननानै थिग बेबायदिनो एगजामखौ पास खालामनो थाखाय नेटनि थ्रुयैनो पास खालामनो हागौमोन आरो नायना लिरनानै दा ओरैबायदि जाबोबाय माने नेटजोंनो गासैखौबो माने बुहुमाव जा जा दङ खना खनला एलु एला नायजोबनानै मिथिना लानो हायो आरो बिनि थाखायनो नेटखौ दानना दोननाय जादोंमोन जे एगजामाव नेटनि थ्रुयै जुदि नायनानै लिरोबा बयबो पास खालामनो हागोन आरो माने माथायाव माने मा होनना बुङो मुखस्थ' गैयालासिनो माने जाम्बा जलायाबो माने नेटनि थ्रुयैनो पास खालामनो हागौमोन आरो जेरै जाम्बाफोरानो नेटनि थ्रुयै पास खालामनानै उनाव आरो अफिसनि खामानिखौ मोजाङै मावनो हायाबा मानसिखौ मोजाङै रेसपेक्ट खालामनो हायाबा ना बेफोरबायदिनि थाखायनो माने गावबा गावनि माथाजों माइन्दजों ब्रेनजों मुखस्थ' थाखानायफोरखौ पास खालामनो हानाय बायदियै नेटखौ दाननानै दोननाय जादोंमोन आरोना दा जियानो जा गोबाङानो खस्थ' मोनदों नेटखौ मानो दानदों होननानै नाथाय नेटखौ दाननाया मोजाङानो जादों कारना मा नेटनि थ्रुयै जुदि रोङि मानसिफोराबो नेटनि थ्रुयैनो नायनानै नकल नायनानै माबा माबि नायनानै लिरना पास खालामोबा बियो उनाव मोजां रायजोनि थाखाय मावनो हानाय नङा आरो दा बिनि थाखायनो बुजिनाय मानसिखा रोंखा राखाफोरा माने गावबा गावनि ब्रेनजोंनो माने मुखस्थ' थाखानाय फरायना रोंखानायफोरा लिरनानै पास खालामनो हानायफोरा माने उनाव रायजोनि थाखाय मोजां खामानि मावनो हायो आरोना बिनि थाखायनो नकल नायनानै लिरनो हानायनि सुबिदाखौ माने खोमाना खानदार सरकारा दा नेट दाननाया जोबोर मोजां जादों नाथाय खायसेया जोबोर खस्थ' मोनदों खस्थ' मोननाया माने बिसोरो जाय खस्थ' मोनदों बिसोर माने मोजाङानो नंखाया होननाय बायदि जालांबाय आरोना दा सोरबाफोर माने खोनाबा गाज्रियानो मोनलायगोन दा जियानो जा नेटखौ दाननाया माने मोजाङानो जादों दा बेनिफ्राय मोनसे खोथा ओरैबायदि जाबोदों नेटनि थ्रुयैनो गासैखौबो जोङो मिथिजोबनो हायो नालाय बे बुहुमाव खना खनला मखै मा दोङो मखै मा गैया एलु एला गासैखौबो जोङो मिथिना लानो हायो बिनि थाखायनो माने जोंनि बर'नि मोनसे निउस चेनेल नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ जोंनि बर'नि मोनसे निउस चेनेल बे चेनेलनि मुङानो जाबाय बड'लेण्ड रादाब बे बड'लेण्ड रादाबनि चिफ इडिटर माने बे बड'लेण्ड रादाबखौ दैदेनग्रा बा एडिट बानायग्रा बा सालायग्रा दा गोबाङानो लिडार होननासो मिथियो दा बड'लेण्ड रादाबनि लिडार बिथां मैखोम बसुमतारिया बड'लेण्ड रादाबनि चिफ इडिटर माने बिनो सालायो आरोना दा बिथां मैखोम बसुमतारिया गथ' गोनांखा सानै गथ'नि बिफाखा बिनिफ्राय बियो माने गोबां आइजोफोरजों माने लोगो हमजायो रायज्लायो ना बिनिफ्राय सासे आइजोआ माने बेखौ डाइरेक्ट ससियेल मिडियायाव फैनानै बुंबाय आरो माने मैखोम बसुमतारिनि बागै माने गोबां एलु एला बिनि सिङाव मा दङ बिनि माइन्दआ माबायदि बिनि केरेक्टारा माबायदि बियो सिख्लाफोरजों माबायदि गिदिङो बखै थाङा सोरखौ लोगो हमो माने बियो मिथिजोबगौ आरो दा बै सिख्लाया गावखौबो माने ओरैबायदि खस्थ' होदोंमोननो बिथां मैखोम बसुमतारिया माने हर गेजेरबाबो फन हरनाय मेसेज हरनाय बिनिफ्राय बिनि न' लुनायाव फैसा हरनाय बिनि हा बायनायाव फैसा हरनाय बिनि बिजनेस मावनायाव दखान होनायाव फैसा हरनाय बिनो खना बायना हरनाय बिनो गारि बायना हरनाय गोबां बाथ्राफोरखौ माने बियो बुंनानै लादोंमोन आरो कारन बै आइजोखौ बिनो माने नांगौमोन आरोना बियो माने नैथि बिसि खालामनायनि टारगेटमोन आरो माने गोबां
बुस्थु हरबाय आङो बिखौ आं लाथारगोन ओरैबायदि बेफोरबायदि बुस्थु हरदो होननानै मिथिबासो रायजोफोरा माने नोंखौ सानगोन आरो जेबो बिनि लामायाव रावबो गसंथेनाय नङा बेफोरबायदि साननानै बियो बुंना लायोमोन आरो नाथाय बैफोर गासै खोथायाबो माने नंखायसो आरो फेकसो मोनसेबो नङा फैसा हरनाय खोथायाबो नङा ना खना हरनाय खोथायाबो नङा गारि बायनायाव फैसा हरनाय खोथायाबो नङा दखान होनायाव फैसा हरनाय खोथायाबो नङा हा बायनायाव फैसा हरनाय खोथायाबो नङा माने गासैबो माने खोथाया फेकसो माने बियो बेखौ बोरै हागोन बोरै हाया माने गावनि खालामना लानो थाखाय गोबां सेस्था खालामदोंमोन आरो गोबां नाजादोंमोन आरोना मेसेजजोंबो माने जेन तेन बाथ्रा माबा माबि बाथ्रा बुंनानै होयोमोन लिरना हरोमोन माने नोङो जुदि आंनि जायाबा नोंखौ भाइरेल खालामगोन गाज्रि फट' होनानै माने भाइरेल खालामगोन ओरैमोन आरो खारन गावहा मोनसे गिदिर चेनेल दङ नालाय गावहा मोनसे निउस चेनेल दङ जा निउसाव जा बुङो बेखौनो मानसिफोरा नोंगो सानना लायोना बेनि थाखाय बियो माने गावखौ देरहागोन सानदोंमोन आरो खारन गावखौ देरहागोन सानदोंमोन जे निउसाव जा बुङो बेखौनो रायजोफोरा नोंगो सानो निउसाव जा बुङो बेखौनो नोंगो सानो मानोना गोबां मानसियानो सोंफिननो थाङा नायफिननो थाङा माने उमुगाव ओरै थोरै जादों होनबा बेखौनो जों सानना लालायबाय खिन्थु जायाखैबो जानो हायो थिग बेफोरबायदि आरोना बांसिनानो जायो 100% खिन्थु बिदि निउसनि गेजेरावबो गावनि मा होनो गावनि लाइफ स्टाइलनि माबाखौबो केरेक्टारखौबो बिथाङा बिनि गेजेरजों फोरमायनानै माने बैखौ नैथि बिसि खालामनायनि लामा लादोंमोन दा बिथाङा हायासै बिथांखौसो उल्थाय माने भाइरेल खालामबाय बै आइजोआ दा बै आइजोआ बड'लेण्ड रादाबनि चिफ इडिटर मैखोम बसुमतारीखौ मा बुंखो नोंथांमोना खोनासंनानै लाग्रोदो मैखोम बसुमतारी बड'लेण्ड रादाबनियानो आंखौ ओरैबायदि माने ब्लेकमेल खालामदों लोगोफोर गदाय लानो नागिरदोंमोन आंखौ आंलाय मानो गदाय लानांगौ बेना हिनजाव दंखायो फिसाफोर दंखायो आंलाय मानो गदाय लानो आरो आंबोथ' सिख्ला नङा ओरैबायदि गुन्दाखा आं बेखौ बेबायदि बुंनो सानाखैमोन अनेक हिनजावफोरजों लिंक लायो अनेक हिनजावफोर लोगो हमो आरो आं बेखौहाय हिनजावफोरजों लोगो हमनो फैनायावसो आं बेखौहाय लोगो मोनदों आं सासे लोगोनि न'आव थांदोंमोन बेनि न'आवसो आं लोगो मोनदों बेखौहाय बुङोबाथ' माने बुहुत खोथा दङ लोगोफोर ओमफ्राय बियो आंखौ नंखाय ब्लेकमेल खालामनानै आंखौ बिदि आंखौ होनबाय थाखायोमोन बियो आंखौ होनबाय थाखायोमोन फन हरै नों आंजों रायलायाबा आं रेकर्ड खालामनानै नोंखौ भाइरेल खालामगोन होननानै ओमफ्रायहाय आंखौहाय मा खालामबावोमोन बियो माने फेक एकाउन्ट खुलिनानै आं जिखुनु माने मबाइलफ्राव होयो जिखुनु आपल'ड खालामो बियो आंखौ डाउनल'ड खालामनानै बियो रि आपल'ड बिदि होबाय थायोमोन माने ओरैबायदि आंखौ नासयखेबखायोमोन आरो माने गावनि हिनजाव गदाय जाथारनांगौमोन आरो आं मानसिफ्रा आंखौ दा माने आंखौसो सानगोन भुल नुगोन आंखौ गाज्रि नोजोरजों नायगोन खिन्थु आंनि जायगायाव हाबना नायफैबासो आंखौ बुजिगोन लोगोफोर नोंसोरो गोजाननिफ्राय गाज्रि सानहरनाङा मानसिखौ माने खाथियाव फैनानै गोसोआव हाबनानै नायफै आरो आं बिदि हिनजावनोबो बिराद माने आङो फन हरनानै खोन्थाहरबाय नोंनि फिसाया आंखौ ओरैबायदि अयथासार खालामो फन हरै होननानै खिन्थु हिनजावाबो गावनि फिसायखौ माने मोजां खालामनो हायाखै आरो ओमफ्राय गावनि हिनजावाबो आंजों उल्था लोगो लानानैसो बिदिखा बियो होननानै गावनि फिसायखौ ओरैबायदि बखियो माने बिनि हिनजावा थानोनो हाया न'आवनो ओरैबायदि माने गाज्रि खोन्था हरफिनोसोमोन आरो हिनजावनि रेकर्डबो दङ खिन्थु आं हिनजावनि रेकर्डखौसो खालामदों आं माने बिदि माने बेजों आं रागा जोंलायनाय माने रागा जोंनानै रायलायहरनायखौ माने आं माबा खालामाखै आरो भिडिअ खालामगोन होननानै माने आं रागासो जोंनानै बुंहरदोंमोन माने आं बेखौ मोनथियामोन आरो बिदि होननानै मानेखि ओरैबायदि हिनजावफोर लोगो हमफैखायोमोन बियो ओमफ्राय आङो बे हिनजावफोर लोगो हमफैनायाव आं सासे लोगोनि न'आव थांदोंमोन बेयावसो आं बेखौ लोगो मोनदों माने भाइरेल खालामनो नाजायोमोन निकेट फट' मा फट' होनानैबो बियो आंखौहाय दम हरोमोन ओमफ्राय आंखौ नों आंजोंहाय रायलायाबा नोंखौ थांनानै बुथारहैगोन नोंखौ थांनानै नोंनि गारि घरा बुख्रेबहैगोन होननानै बुङोमोन ओमफ्राय माथो दिनैसिमबो हायाखै बेलाय भाइरेलसो खालामना लादों माथो बेलाय गावगा रायलायनायखौनोलाय मैखोमना हिनजाव दङ फिसा सानै दङ साथाम जाबावसोगौसोमोन बेना फिसायानो हौवा सासे हिनजाव सासे दङ फिसालाया 11 ना 12 बोसोर जासिगोन खोमा ओमफ्राय दा गथ' उन्दै दङ बोसोरसे ना बेसेबांबा लाजिबाय आं
ओरैबायदि लाजिबाय